তিনি तालहिं तालनि 23 सालमारि एबा 13 डिसेम्बर 2021 स्रांसाल त्रिपुरा हाव जुदा जुदा थायो हांग्राय तेर पालायजागै दंग बेलाय खातं खाजानि बिसिंतै 13 थांलायो फाइलियो ताहुकते बुकुकसं त्रिपुरी दफानि बररक हाइखेमांनो हांग्राय तेरते बिसि जरा हनै बिसि बुरुं बुरुं कामी रग सान्दाय मासारक बाय तै माफा ताखु बुकुक संबायखे आवान रक जालायो आबो बेलायनो काहामकब फिया आनी वानसुक माखे नरकनि सिमुं बाय किसा जुदाबो अंगिमानो ताखुकते बुकुकसं कखे आहाय हांग्राय तेर तै हांग्राय बिसि जरानि लाइबुमा त्रिपुरा हाव एबा त्रिपुरी दफानि थानी बुफुरनि सिमी फाइखा तै चिनी दफा बाय चिनी लाइबुमावो तामो कुरंलायमानि दं हांग्राय जरानो पलायना नांमानि गुजक एबा मिनिं तामनि बागै अमरकनो सावै मानखे बेले हामिया दिबा ताखुकते बुकुकसं तिनी आं सावै मानयाफानो नरकनि बिसिंगो गोबां मानो सिनाय दंखोना आनी ओ भिडिअ नायै सानानि बागै आं नरकनि थानी कय मुंतै सोंमुं नारगो आं खाख्लायो नरक आनी सोंमुंरक कमेन्ट खलायै सानाय हनै हाके आं नरकनि कमेन्ट नासिंगै दंनाय बेलाय खेना हामबाय।